सालबारि जिल्ला। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। खोनानानै मोनदों रायजो सभायाव बर'फोरा आरो सासे एमपि मोननो थांगासिनो दं। नोंथांमोना मोनथिगौ रायजो सभायाव सासे एमपि आरो लकसभायाव सासे एमपि बर'फ्रा अलरेडि दंखायो। आरोबाव रायजो सभायाव सासे बर' एमपि मोननो थांगासिनो दं। थ' रायजो सभायाव सासे एमपि मोनोब्ला जोंहा बर' हारिया मा मुलाम्फा जागोन, मा लाब जागोन रायजो राजा नोंथांमोन। बे समाव जोङो बाख्नायनांगोन जोंनि बिटिसिनि चिफ बारग' चिफ मानाव गेदेर प्रमद बर' सार आरो लोगोसे इउपिपिएलनि दैदेनगिरि मेलेमजिबि सार बिथांमोननिसिम जोङो बाख्नायनांगोन। दुलाराय बर' हारि हिसाबै जोङो बाख्नायनांगोन बिथांमोननि जिथुनाखि नाजानायाव बिथांनि जिथुनाखि इम्परटेन्सआव दिनै रायजो सभायाव सासे बर' एमपि मोननो थांगासिनो दं एबा इनक्रिज जानो थांगासिनो दं। गासै 3 जासिगोन। बेयो जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथावना। मानोना रायजो सभायाव 2 आरो लकसभायाव 1। थ' बे समाव जिथुनाखि इउपिपिएल पार्टि मानाव गेदेर प्रमद बर'नि दैदेननाय जि इउपिपिएल पार्टि, दा बिथांमोना बे रायजो सभानि एमपिखौ लायालासिनो बिटिसिआव एबा आसामावनो एमएलए सिटखौ बारायनानै लानो हायोमोन। नाथाय आरो बिटिसिआव सिटखौ बारायनानै लानो हायोमोन। नाथाय बिथांमोना बेखौ खालामाखै, बेखौ लायाखै रायजो राजा नोंथांमोन। मानो होनोब्ला बे बिटिसि सरकार बेनिफ्राय आरो माने आसाम सरकार बियो बर'नि रायजो राजानि जिथुनाखि इसु, जिथुनाखि गांनाय उखैनाय जि हस एन्ड एसपिरेसन, दा बेफोरखौ बे बिटिसि सरकार आसाम सरकारा फुलफिल खालामनो हाया। मानोना बेफोरो गासिबो सेन्ट्रेल सरकारनि गोजा, सेन्ट्रेल सरकारनि आखायावसो थायो। दा सेन्ट्रेलाव जुदि 3 जोंहा जुदि एमपि थायोब्ला बेफोर जेंनाफोरा गासैबो सल्भ जाजोबगोन। मानोना जेरै नोंथांमोना मोनथिगौ कार्बि आंलंनि बर'फोरखौ एसटि हिल बानायनाय आरो लोगोसे माखासे बड'लेण्डनि माखासे इस्युफोर, नङा होमबा? गोबां जोंहा इस्यु दं। जोंनि जिथुनाखि फरायसालिनि माखासे इस्यु, नङा होमबा? माखासे जोंनि बेफोरबायदि गोबां इस्युफोरखौ जोंहा नैबे जिथुनाखि बिटिआर पिस एकर्डनि माखासे दफाफोरखौ मावफुंनांगौब्ला नैबे बिटिसि सरकार आरो आसाम सरकारफोरा बेफोरखौ मावफुंनो हाया। मानोना दिल्लीयाव थानाय सेन्ट्रेल सरकाराव थानाय जि एमपि, बे एमपिफोरा आवाज होब्लासो, खोथा बुंब्लासो बेफोरबायदि स्टेटनि आरो माखासे अट'नमास काउन्सिलनि टेरिटरियेल काउन्सिलनि माखासे इस्युफोरा समाधान जायो रायजो राजा नोंथांमोन। थ' बिनिखायनो दा जोङो बाख्नायनांगोन। मानोना दा जिथुनाखि बारग' चिफ मानाव गेदेर प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल सरकार आरो लोगोसे बिथांमोना राजखान्थिनि बारा माबा गैया, माने लालस गैया, राजखान्थिनि लालस गैया। थारैनो जोङो बेनिफ्राय मोनथियो, दा बेफोरनिफ्राय जोङो मोनथियो बिथांमोननि जि इउपिपिएल सरकारनि जि मिशन आरो भिजन, बिसोर हारिनि बांसिन इस्यु, हारिनि जाथिनि बांसिन इस्युनि सायाव बांसिन गोसो होनानै जोङो खामानि मावनायखौ जोङो नुनो मोनदों। दा जोङो बेफोरनिफ्राय मोनथियो रायजो राजा नोंथांमोन, बिथांमोनाव राजखान्थिनि पावार लुबैनाय, गादियाव जिरायनाय बेफोरनि बारा लालस गैया, लब गैया। थ' रायजो राजा नोंथांमोना मोनथिबाय। थ' बियो जोङो बाख्नायनांगोन। जोङो इउपिपिएल जिथुनाखि इउपिपिएल जि सरकार थांनाय 5 बोसोराव
बिथांमोना जिबायदि सान्थि आरो गोजोनै सरखार सालायदोंमोन। दा दिनैबो बड'लेण्ड एबा बिटिसिनि रायजो राजाफोरा बेफोरखौ गोसोखांदों। थांनाय 5 बोसोराव जेबो दावराव दावसि गैयामोन इउपिपिएलनि सरकारनाव। सोलोंथाइनि थाखाय गोबां खामानि मावदोंमोन। बड'फा मिशन सुपार 50नि सायाव खामानि मावदोंमोन। माखासे लाइमोनफोरखौ लानानै स्पर्टआव एंगेजमेन्ट खालामदोंमोन। थिग बेबायदिनो गोबां दिल्लीयाव उपेन्द्रनाथ ब्रह्मनि लामा दोनहैबाय आरो गोबां बेबायदिनो गोबां खामानि मावदोंमोन। जौगानायनि खामानि मावदोंमोन, गोजोननि खामानि मावदोंमोन, शान्तिनि खामानि मावदोंमोन इउपिपिएल पार्टिया, प्रमद बर'नि दैदेननाय सरकारा। नाथाय दिनै 3 दानावनो रायजो राजाफोरा बुजिदों आरो मोनदांदों 5 बोसोर आरो नैबे 3 दानाव बिपिएफनि सरकार सालायनाय आरो थांनाय 5 बोसोराव इउपिपिएलनि सरकार सालायनाय बिथांमोना गोबां माबा खालामदों बेखौ कम्पेरिजन रुजुनानै नायदों। नोंथांमोना नुबाय मैया 1500-1500ता मेगा कार रेलिनि उनाव उदालगुरि टु क'क्राझार रेलि लानायनि उनाव जे रायजो राजा बुजिबाय आरो मोनदांबाय, हमनो हाबाय इउपिपिएल सरकारा, इउपिपिएल पार्टिया जे सिं ओरैबायदि सक्तिशालि जानानै दं। बेखौ रायजो राजा मोनदांबाय, हमनानै मोनबाय आरो फोरमान होबाय। बे समाव थांनाय जिथुनाखि मेगा कार रेलि, जिथुनाखि इउपिपिएलनि दोहौखौ नुनानै मैया 12 जन क'क्राझार मुलुगसोलोंसालिनि प्रफेसारजों लोगोसे 12 जन माखासे गेदेमा बिथांमोना इउपिपिएल पार्टियाव जयेन जानायखौ नोंथांमोना नुनो मोनदों। बियो 2026नि जि इलेक्सन बिसायख'थिनि थाखाय जोबोद बियो शुभ लक्षन, बियो गोजोनथाव बयनिबो थाखाय। 15था जिथुनाखि सेगमेन्ट एसटि रिजार्भ 15थायाव 15थाखौबो देरहागोन आरो देरहानो थांगासिनो दं। बियो रोखा फोरमान होदों रायजो राजा नोंथांमोन। गोजोन्थों। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला शेयार खालामना हो, धाराधार गावनानै हो, जाहाथे दुलाराय बिटिसिनि सिङाव थानाय, बड'लेण्डनि सिङाव थानाय बर' रायजो राजाफोरा बुजिनो हायो। गोजोन्थों।